दा फैलायबाय लोगोफोर दान्दिसे सम दा गाबोननि दिनावथ' फुरा माने बम गावनो ओमफ्राय बेदर जानो मोसाग्लुंनो फुरा माने रेडि जादो रायजोफोर माने बिपिएफ दोला सरखाराव फैखागोन माने 100% खाथांखा आरो बमफ्रा लायना दोनफैखादो माने थाखा फैसाफोर गैयाबाबो हावलतफोर लाथ'लाबायदो ओमफ्राय दाउ अमाफोर फानलाथ'बानो जाबाय रायजोफोर उनाव माने सारा हरनोबा एसे बेबस्था जागोन बे नङा होमब्ला आरो जेबो नङा माने मदद होनांगोन गाव गावनि खरसा गारनानैबाबो मालाय बै समाव प्रमद बन्धु बिथांखौ मदद होनो थाखाय गोबां माने रायजो राजाफ्रा माने दाउ अमा बोरमा आरो मोसौ सिन्थाय फाननानै प्रमद बन्धुखौ सरखाराव लाबोनो बिराद माने खरस गारदोंमोन आरो रायजो राजाफ्राबो आरो सरखाराव फैदोंमोन थगायला थगायलि खिन्थु दिनै 5 बोसोरावनो बिथांमोना सेस जाबाय आरो दा रायजो राजाफ्रा इसेबां थाखा फैसा गारनानै माने प्रमद बर'खौ सरखाराव लाबोनानै मा लाब जाखो दा बेखौसो सिन्था खालामनांसिगोन आरो रायजो राजाफोर नंखायनो जोंनाबो बिपिएफ दोलोखौ मोजां मोनग्रा साफ्रोमबो आफा रायजो राजाफ्रा माने गाव गावनि खरसा गारनानैबाबो एसे जानांगोन लोंनांगोन रंजानांगोन बमफोर बाहायनांगोन आरो बेथ' जेबो नङा होमब्ला माने जानाय लोंनायावसो साहा लोंगारनायावसो ओरैनो माने थांगारलाजोबो बेफोर खरसाया नङा होमब्ला दा जिखुनु हक रायजो राजाफोर मोनसे गोदान आपडेट दा बेनो जाहैबाय आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया मा बाथ्रा बुंदों एसे माने भिडिअ क्लिप होनो थांगासिनो बेखौ नायग्रो आरो बिनिफ्रायसो बाथ्राखौ रायज्लायगोन लोगोफोर বিটিচিক ৰিজেক্ট কৰি ফালে পৃথক ৰাজ্য আন্দোলন তেওঁলোকে কৰি আহিছিল তেওঁলোকে নামানে বিটিচিৰ ওপৰত বিশ্বাসে নাছিলে তেওঁলোকৰ বিটিচিৰ কোনটো আইনৰ কথাটো আজি কৈছে তেওঁলোকে সেই আইনটোই নামানিছিলে তেওঁলোকৰ কথাটো কি আছে বিটিচি চুক্তি হৈ পালে বিটিআৰ কৰি নতুন চুক্তিৰ দ্বাৰা কিবা এটা নতুন প্ৰশাসন কৰা আজি সেই কথা পাহৰি গ'ল তেওঁলোকে আজি 5 বছৰ হ'ল বিটিআর চুক্তির কোনো কথা নাই কোনো ইমপ্লিমেন্ট নাই হাগ্রামা মহিলাৰী ডাঙৰীয়া বিএসসি চুক্তি রিজেক্ট করেছিল তো সেই বিএসসিক মোক নালাগে বিটিসি যেতিয়া একৰ্ড হৈছিল হাগ্রামাই কৈছিল বিএসসিত কি হৈছে কি হোৱা নাই মোক একো নালাগে মই বিটিসি হিচাপে কৰি যাম আৰু তেখেতে ইমপ্লিমেন্টেশনৰ কাৰণে লাগি গৈছিল কোনো ৰাজনীতিৰ কাৰণে নহয় আৰু বিটিসি চুক্তি ফেব্ৰুৱাৰীত চুক্তি কৰি পালে মে মাহত ইমপ্লিমেন্টেশন হৈছিল সাংবিধানিকভাৱে বিটিসি বড়ো ল্যাঙ্গুৱেজ এইচডিএলত সিআইটি এইচআৰডি মিনিষ্ট্ৰীয়ে ৰিকগনিশ্যন দিছিলে ইয়াৰ পিছত আপোনাৰ ডিপ্লোমা কোর্স আৰম্ভ কৰিছিলে আপোনাৰ 3টা নতুন জিলা নটিফিকেশন কৰিছিলে একৰ্ডত তাৰ পিছতে হাগ্রামা মহিলাৰী ডাঙৰীয়া 6 ডিসেম্বৰত তেওঁ সাৰেন্ডাৰ কৰিছিল दा जिखुनु नुबाय दा रायजो राजाफोर दा बेफोर भिडिअफोरखौ नुयोबा प्रमद बन्धु बिथाङा आरो प्रमद बन्धु बिथांनि दोलोनि मानसिफ्रा माने लाजिनो रोंना रोङा बेखौ आं कुइसन खालामगोन रायजो राजाफोर दा दिनै बिथांमोनहा इउपिपिएल दोलोखौ सरकाराव लाबोफिननो थाखाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादाबो आरो खनसे माने सुजुग सुबिदा होबावनांगौ 5 बोसोर बैफोरबायदि बाथ्रा बुंनानै इलेक्सन मागिदों दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां बिथांमोनाबो गिलु फालु मदद होबोदों माने सिं सिं फिसा फिसौ मिटिं खालामनानै थाखा रानखोमानानैबाबो बिथांमोना मदद खालामबोदों खिन्थु नैबे दिनैनि बेलायाव हाजारखि बिथांमोना मदद हो माने खुनु बिपिएफ दोलोखौ खहा खालामनो हानाय केपासिटि बिथांमोनाव नुहुराखिसै रायजोफोर जिहेतु बिथांमोननि जेनाखि प्लान पलिसि बेफोरखौ दिनै हमनो हाबाय आरो बिथांमोना मालायनि सिङावसो थानानै खामानिखौ मावो आरो मालायनि सिङाव थानानै बर' रायजो राजाखौ दैथिङोब्ला बे बर' रायजो राजाफोरनि माने अबस्थाया मा जागोन बेखौ रायजो राजाफ्रा बुजिदों रायजोफोर दा बै समाव जेब्लानाखि मानाव गिदिर महिलारि सारा बिएससिखौ रिजेक्ट खालामनानै बिटिसि एग्रिमेन्ट खालामदोंमोन दा बिटिसि एग्रिमेन्ट खालामनायनि उनाव बिथाङा दान मोनथामनि उनावनो बिटिसि एग्रिमेन्टखौ इमप्लिमेन्ट खालामनाय जादोंमोन रायजो राजाफोर बेखौ दिनै देक देक माने आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि सार बिथाङानो बुंदों दा आं बुंनाय बाथ्रा नङा रायजोफोर दा साननो गोनां आरो दा दिनै प्रमद बर' बिथांनि जेनाखि बिटिआर एग्रिमेन्ट जेनाखि बिटिसि एग्रिमेन्टखौ नाङा होननानै रिजेक्ट खालामनानै बिथाङा बिटिआर एग्रिमेन्ट लाबोदोंमोन दिनै बिथाङा 5 बोसोरावबो माने मोनसेबो माने बिटिआर एग्रिमेन्टनि दफाफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनो हायाखिसै आरो माने मा होनो बेखौ माने खुनु आयेनजों गनायजानाय सुक्ति जायाखिसै आरो बे एग्रिमेन्टआ दा बिदिबा बेसेबां लासिंसिं रायजोफोर दा साननो गोनां बाथ्राया बेसो रायजोफोर बिथांमोननो बेसेबांबा गोलाव सम होबाय
5 बोसोर आरो 5 बोसोरनिफ्राय जुदि 5 बोसोर होबावनांगौब्ला आरो 5 बोसोर होनायनि उनावबो जुदि बिथांमोननि दफाफ्रा एबा बिटिआर सुक्तिया जुदि इमप्लिमेन्ट जायाबा बे बर' जाथिनि अबस्थाया मा जागोन रायजोफोर। दा बेखायनो दिनै रायजो राजाफ्रा साननो रोंदों, बुजिनो रोंदों। प्रमद बर' बिथाङा ओरैबायदि थगायसुला आरो थगायनानैनो बिथाङा माने गावनि बे 5 बोसोरखौ सालायजोब्बाय, गावनि नांनाय मानिखौल' खामायनानै लाबाय होननानै गोबां रायजो राजाफ्रा बुंथिदों आरो रायजोफोर। माने बेफोर माने खाथां बाथ्रा आरो। दा फैगोन समाव ओरैबायदि अबस्था जानो थांगासिनो दं रायजोफोर, माने 5 बोसोराव दिनै प्रमद बर' बिथांनि सरकारा खुनु रायजो राजाफोरनि मोजांबो मावनो हायाखिसै। दा जिखुनु हक लोगोफोर, दा प्रमद बर' बिथांनि सरकारा बे 5 बोसोराव माने मोनसेबोथ' मावनो हायाखिसै, जिर'। रायजो राजाफोरनि मोजांबो मावनो हायाखिसै आरो रायजो राजानि जौगानांगौखौबो बिथांमोना माने प्रटेकसन माने होबथानानैसो दोनबाय। दा जिखुनु एग्रिमेन्टआथ' लाबोबायमोन बिथांमोना, खिन्थु इमप्लिमेन्ट खालामनो हाबाबो एसे गनायथाव जाबायमोन आरो। माने एसेसो कयेकथा माने दफाफ्रा इमप्लिमेन्ट जाबाबो बिथांमोना रायजो राजाफोरजों माने जुजिनो हानाय माबा मोनसे केपासिटि थागौमोन खोमा। दा मोनसेबो जाद्रायथाराखिसैना रायजोफोर। दा बोरै बिथांमोना बोरै रायजो राजाफोरखौ मा होननानै थगायबावनो आरो मा होननानै भट मोनबावनो आरो बिनिफ्राय देरसिन दुखुनांथाव बाथ्रा माने वार्ल्डआवनो गैयै जेनाखि दुखुनांथाव बाथ्राया जाहैबाय, दिनै बिटिआर एग्रिमेन्टखौ बिथांमोना लाबोबाय। जाय बिथांमोना जाथिनि थाखाय, हारिनि थाखाय थैथाब थांथाब नांदों आरो गाव गावनि जिउखौनो बावबोदों, नङा होमब्ला? दा बैफोरबायदि जिउ बावनो हालायनाय जेनाखि बर'नि संग्रामि जेनाखि दावहारु बिथांमोन, दा बै दावहारु बिथांमोनाबो दिनै बिटिआर एग्रिमेन्टनि दारै सासेबो दिनै बिथांमोना माने जेलनिफ्राय उदां जायाखिसै। होमबा बिनिफ्राय देरसिन आरो गोरोन्थि मा दंबावो रायजो राजाफोर? दा दिनै हारिनि नांनानै, जाथिनि नांनानै दिनै बिथांमोना जुदि मोनसे सान्थि सुक्तियाव फैनानै उदां अख्राङाव फैनो हायाबा बेफोरबायदि एग्रिमेन्टखौ रायजो राजाफ्रा गनायथाव जागोन नामा रायजोफोर? नङा होमब्ला? दा बेफोरनो जाहैबाय प्रमद बर' बिथांनि बयनिफ्रायबो देरसिन गोरोन्थि आरो। दा दिनै बिथांमोना 17 बोसोराव मा मावदों होनो? माने जाय बिथांमोना खर'आव मेलेम गैया, खाना, ओमफ्राय बुजिनो रोङै अहंखार गोसोनि मोसौ गियाननि मानसिफ्रासो 17 बोसोराव मावनायखौ जेबो नुवाखै रायजोफोर। बे जाहैबाय अगियान गोसोनि मानसिफ्रा नुवाखै आरो दिनैनि दिनाव। दा बै समाव जेब्लानाखि बिटिसि एग्रिमेन्ट जादोंमोन, बे समावथ' जोंनि बर'नि दावहारु बिदा फंबायफ्रा सासेबो जेल खानायाव थानाङाखै, बारनजोबदों एन्जर इंगिनि माने खारननाय बायदि, नङा होमब्ला? दा दिनै प्रमद बर' बिथांनि सुक्तियाव मानो बिदि जायो? दा जों बेसे सिन्था खालामनांगौ रायजोफोर। आरो गोबां साख्रि बाख्रि मोन्दों मानावगिर महिलारि सारनि सुक्तियाव, नङा होमब्ला? दा दिनै फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबायफ्रा दिनै सिन्था खालामनो रोंदों बे प्रमद बर' बिथांनि सुक्तिया नंखाय सुक्ति आरो बिनिखायनो प्रमद बर' बिथांखौ नैबे सुजुग मोननायावनो माने एकदम रायजो राजाफ्रा माने फोजोबनायनि मोनसे प्लान पलिसिजों दिनै बिपिएफ दोलोआव हानजा हानजा लोब लोब फैनानै भट होफैदों रायजोफोर। बिनिखायनो नैबे रायजो राजानि अननाय, रायजो राजानि अनसायनायाव गाबोननि दिनाव हाग्रामा महिलारि सारा देरहानो थांगासिनो दं आरो रायजो राजाफोर, सिदा बाथ्रा। दा बिनि उनाव इउपिपिएलनि अबस्थाया ओरैबायदि जागोन रायजो राजाफोर, माने मोसौ बोरायनि अबस्था। मासे मोसौ माने एकदम दाद जांगिला सख्ल' बख्ल' मोसौआ बोरायनानै जेरखम थरल' थिंग्रिं माने होरलां होरथां माने जायो, बैफोरबायदिनो माने प्रमद बन्धु बिथांनि अबस्थाया जानो थांगासिनो दं रायजो राजाफोर। दा दिनै मा होननांगोन, बिथांनि अबस्थाया गाबोननि अखानायैनो माने गाज्रि रिजाल्ट मोननाय लोगो लोगो बिथाङा उन्दुनाय, जानाय लोंनाय थिग गैला। ओमफ्राय गोबां बिथिंनिफ्राय बिथाङा सिन्था खालामसिगोन आरो रायजो राजाफोरखौ थगायनाय, रायजो राजाफोरजों गाज्रि गाज्रि बुंजानाय, मानो बुंजाखो बैफोरखौ साननानै बिथाङा सिन्था धारना खालामसिगोन आरो। खिन्थु बे सिन्था खालामनांगौ बोथोरा बिथां खिन्थु बै सिन्था खालामनांगौ जेनाखि सम, बे समा बिथांनि थाखाय माने बारलांगबाय आरो बिथाङा बेखौ सिन्था खालामनानै लाब गैला। आरो जोबनायाव खाम्फा बरगयारि आरो चन्दन ब्रह्म सारमोननि अबस्थाखौबो एसे खिन्थालांसै आरो रायजोफोर। दा बिथांमोना सरकाराव गैयै समाव 5 बोसोर माने रानज्रिं खुज्रिं माने नाथुर गोरान राननाय
आरो बालाबाथि गोरान राननाय बायदि रानखांखाबाय दा माखासे समनि उनावसो UPPL आव बिथांमोना हाबहैबाय मा सानना हाबहैखो बिथांमोननि सायाव थाबाय आरो खिन्थु दिनै हाबहैबाय माने UPPL दोलोआ देरहाबा एसे मोजां कन्डिसनाव फैगौमोन आरो रायजो राजाफोर दा BPF दोलोआव थानानै जेसेबांनाखि बिथांमोना थाखा फैसा माने जेसेबांनाखि धोन सम्पति खामायदों एबा आरजिदों बै सम्पतिफोराबो दिनै प्रमद बर' बिथांनाव हाबनाय लोगो लोगो आरो इलेक्सननि थाखाय गाव गावनि माने जेनाखि खामायनानै बा थुबिल खालामनानै दोननाय रांफोरखौ दिनै बिथांमोना दै बायदि बाहायदों दा बिनि उनाव दिनै सरखारावबो फैयाखिसै बिथांमोना दा बेनो जाहैबाय बिथांमोननि देरसिन बुहुल आरो देरसिन गोरोन्थि आरो मा होनो बै गोरोन्थिनि थाखायनो दिनै बिथांमोना बिनिखायनो बे पलिटिकेल माने प्लेटफर्माव आरो फैनो हानाय नंला बायदि आं सानो रायजोफोर दा बिनिखायनो बिथांमोननि अबस्थाया ओरैबायदि अबस्था जानो थांगासिनो दं माने एकदम सख्ल' बख्ल' मानसिफ्रा जेरखम मा जायो माने हठात जुदि बेमार जानानै बिराद गाज्रि बेमार जानानै हामग्लुंनानै बे मोदोमफ्रा थल्लब जायो बेफोरबायदिनो बिथांमोननि अबस्थाया जानो थांगासिनो दं आरो बेमार जायाबाबो सिन्था भाबनाजों आरो दा जिखुनु रायजो राजाफोर गाबोननि दिनखौ नेदो ओमफ्राय एसेबाबो रंजानो नों साखाफारा जादो आरो लोगोफोर थेंक इउ